सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 42 बोसोरसालिया जथुम्मा आरो राङापारा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 43 बोसोरसालिया जथुम्मा बे खौसेयै जादों। जोंनि जथुम्माया थांनाय 14, 15 आरो 16 अक्ट'आवनो जानो गोनांमोन, नाथाय गोबां बन्द'नि गेजेरजों जोङो मैया 19 आरो दिनै 20 बे साननैनि हाबाफारिजों बे जथुम्माखौ खुंफुंनाय जाबाय। दा नैबे जथुम्माया राङापारा दख्रानि बेन्दोङाव थानाय बिराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गिर्जा फोथाराव जादों। मैयानि गिबि साननि हाबाफारियाव बेखेवनायजों लोगोसे फुंनि 1 रिंगानिफ्राय राङापारा दखरानि थान्दै मेला जादों। बे थान्दै मेलाव खमैबो 800सो थान्दै बिथांमोना बाहागो लाफैदों। जिल्लानि थान्दै मेलावबो गोबां बिदिनो बाहागो लाफैदों। दा दखरानि थान्दै मेलाव ओनसोलाव सोलिबाय थानाय सोलोंथाइ बिथिंखौ लानानै गोबां गुदि फरायसालिफ्रा आथिखालाव फोरोंगिरि गैला आरो गोबां फरायसालिफ्रा सरकारि जायनि थाखाय फोरोंगिरि बिथांमोना फरायसालियाव फैनाया गद जायैनि थाखाय गोबां फरायसालिफ्रा थैनायनि लामायाव दं होननानै बिथांमोना फोरमायदों। दा फैबाय थानाय समाव मोनफ्रोमबो फरायसालियाव थांनानै नायगिदिंनानै बबेयाव माबायदि थासारि जादों बेखौ मोजाङै नोजोर होनानै इयुनाव फोथांलांफिननो थाखाय मोनसे गोख्रों थांखि लानाय जादों। गेरेमसा बर' माहारियाव दाफुंनायनि थाखाय बड'फानि जाखिनि मिशन बेखौ मावफुंनायनि जि हाबाफारि बेखौ लाफिनलांनायनि थांखि लानाय जादों। आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय बड'लेण्ड सोमावसारनायाव जिखि हाबाफारि जाया मानो बै हाबाफारियाव गोख्रों सोमावसारनानै जेरैखि जाया सनितपुर जिल्लाखौ नैबे बड'लेण्डआव हाबसनथारनांगौनि थाखाय खामानि मावनायनि थाखाय थांखि लादों। दा बे एखे थांखिखौनो जिल्ला मावफुं आफादावबो जिल्ला आफादनि थान्दै मेलावबो सावरायनाय जादों। मैयानि जिल्लानि थान्दै मेलाव नैबे थाखानाय जाखिनि आं दानि बुंलांनाय जाखिनि हाबाफारि बेजों लोगोसे जोंनि माखासे दखराफ्राव दासिमबो बड'फा मिशनखौ लानानै माखासे दखराफ्राव मावफुंजोबनाय जायाखै। नैबे जथुम्मानि उनाव गोदान बोसोरनिफ्राय नै थालांनाय दखराफोरखौ गोख्रोङैनो बड'फा मिशनखौ मावफुंनो थाखाय जिल्लानिफ्राय खावलायनाय जादों आरो थांखि लानाय जादों। आरो जायफोर दखराफ्राव लाखानाय जाबाय बेयावबो गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै बे मिशनखौ मावफुंनायनि थाखाय थांखि लानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंनि बर'फोरनि बेखार समस्याखौ बोखारनो थाखाय आबादारिखौ गोथों लामाजों लांनो थाखाय सनितपुर जिल्ला आथिखालाव आबादारि आफाद गैथ'वा, बै आबादारि आफादखौबो दानाय जाथों होननानै जोङो थांखि लानाय जादों। आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि गौथुम, बे फोरोंगिरि गौथुमखौबो जोंनि सनितपुर हिसाबै आबुङै दाफुंनाय जायाखैमोन, बेखौबो गोख्रोङै दाफुंनानै होनाय जाथों होननानै थांखि लानाय जादों। आरो फैगौ नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेलाव सनितपुरनिफ्राय जेरैखि जायाबाबो गोख्रोङै सोमावसारनायनि गेजेरजों नैबे जोबथा जाखिनि जोंनि फैबाय थानाय समाव सुक्ति जानो थांगासिनो दङ, जेंनाखौ सुस्रांनाय मोनसे लामा फैगासिनो दङ। दा बेवहाय जेरैखि जायाबाबो सनितपुरनि आरो बे प्रप'ज बड'लेण्डनि जि थांखि दङ मुभमेन्ट ग्रुपनि, बै थांखियाव जाफुंसारनांगौनि थाखाय गोख्रों थांखि लानो थाखाय जिल्ला आफादनिफ्राय थांखि दैखांनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। आं बे समाव रायजो राजा बयखौबो खावलायनो लुबैयो, मोनसे माहारिया गेरेमसा जानांगौब्ला लामा दिन्थिगिरिया जाहैबाय आफादफोर। दा बे लामा दिन्थिगिरि हिसाबै दिनै आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा लामाखौ दिन्थिदों। बर'फ्रा गेरेमसा माहारि जानांगौब्ला बबे बिथिङाव थिग जानांगौ बेखौ जोङो रायजो राजानि थाखाय जोङो रायजो राजानि सिगाङाव फोरमायथिगासिनो दङ। दा बे फोरमायथिनायखौ मोनफ्रोमबो खोथाखौ रायजोफ्रा मानिनानै सोलिलाङोब्ला थारैनो बर'फ्रा गेरेमसा माहारि जागोनखौ जोङो मिजिंथिदों। दा बै समाव आङो रायजो राजा नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो नैबे गेरेमसा बर' माहारि दानायनि जाखिनि हाबाफारि, बै हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे हाबाफारियाव जिखिनि जों थांखि लादों बै थांखि लानायाव मदद होनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय।